बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया आनजादखौ फावसायबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोरा सोमावसारनाया जाफुंबाय। रायजोआव सरकारा कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै कभिड-19नि नेमखान्थि फोसावना होदों। बे समावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया मैया कभिड-19नि थासारिखौ नोजोर बोनानै 23 एप्रिलनिफ्राय जानो गोनां आन्डार ग्रेजुएट, पोस्ट ग्रेजुएट, बिएड आरो एमएड सेमिस्टारनि आनजादखौ फावसायो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा आनजादखौ अनलाइन खुंनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदोंमोन। नैथियाव दङ सासे लाइमोन सेंग्राया अनलाइननि गेजेरजों गारि बायनो थांनानै थगायजादों। अनलाइननि गेजेरजों बाजार खालामनानै थगायजादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पद्मपुखुरी गामिनि सासे लाइमोन सत्येन बिश्वास मुंनि सेंग्राया। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 14 एप्रिल खालारखालि OLX मुंनि मोनसे एप्सआव गंसे मारुति सुजुकी कम्पानिनि K10 मुंनि गारि नुजादोंमोन, जाय गारिनि नङा AS01BS 5356 आरो बे गारिनि सावगारिनि साखाथियावनो जानबुं नाम्बारबो होनाय जादोंमोन। 7302455128 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै बिथां बिश्वासआ सावरायदोंमोन। सावरायनायाव गारि फानगिरिया गावखौनो भारतारि सेनायाव हाबा मावो होनना लादोंमोन। मख'नो गोनांदि गारिनि बेसेनखौ 50,000 होनना मिथिनानै अर्डार खालामदोंमोन। अर्डार खालामनायनि साननैनि उनाव फन खालामनानै गारि नंखौ सोलायनांगौ होननानै 3,000 रां बिहरदोंमोन आरो 3,000 बिनायावनो 2,500 रां फनपेनि गेजेरजों हरदों होनना फोरमायो। गारि सफैबासो गासै रांखौ हरजोबनांगौनि खोथा जाखासेयावबो फिन खेबसेबाव रां बिहरनायाव थगायदों होनना हमनो हायो होनना फोरमायो। थामथियाव दङ हमजानाय एनिलिपिनि मुं। बुधबारखालि मेघालयआव हमजानाय एनिलिपिनि दैदेनगिरिखौ 42 बोसोर बैसोनि ज्योतिष दैमारी होनना सिनायनो मोननाय जादों। मेघालय गभर्नमेन्टआ प्रेस रिलिजआव हमजानाय एनिलिपिनि मुंखौ फोसावाखैमोन। मख'नो गोनांदि ज्योतिष दैमारीखौ मेघालय पुलिसआ थांनाय बुधबारखालि खानो हानायजों लोगोसे गंथाम स्मार्टफन, गंथाम किपेड मबाइल फन आरो गंसे AS01 AE4845 नं रेजिस्टार कार आरो गोनांथि बिलाइफोरबो बोखांनो हानाय जादों होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं एनिलिपिनि दैदेनगिरि ज्योतिष दैमारीया लांखारनाय बुथारनाय केसनि थाखाय मेघालय पुलिसनि नोजोराव दायनिगिरि महरै नागिरजाबोनाय सासे दायनिगिरि होननाबो मेघालय पुलिसआ फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला ज्योतिष दैमारीया सासे बारग' NDPनिबो मावथिमोन आरो बावैसो सान सिगाङाव जोनोम मोननाय एनिलिपिनिबो सासे मैखोम दैदेनगिरि होननानैबो सिनायथि होदों। ब्रैथियाव दङ बर' सिख्लानि भाइरेल जानायनि सायाव क्लेरिफिकेसन। बे साननैसो इउटिउब शर्ट फिल्माव फाव खालामनाय मीनाक्षी बर' मुंनि सासे सिख्लानि आब्रुथि गैयै फट'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुनो मोन्दों। नाथाय बे फट'खौ सिख्लानि सिगांनि मोजां मोननाय सेंग्रायासो एडिट खालामना हगारना होदों होनना भाइरेल खालामग्रा सेंग्राया निमाहा बियो। फै खोनासंनि सेंग्राया बेनि सायाव मा बुंदों। गासिबो रायजो राजा, आइ आफा, आदै मादै, आदा आब'मोन, दिनै आं ससियेल मिडियानि गेजेरजों मीनाक्षी बर'नि फट' भाइरेल जागासिनो। बे फट'खौ आंनो एडिट खालामदों, मेसेन्जारनि गेजेरजों हगारदोंमोन। दा बेनि थाखाय आं मीनाक्षी बर'नियाव गासिबो रायजो राजा, बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो गासै ससियेल मिडियानि गेजेरजों माने आंनो फट' हराखैमोन आरोना। ओमफ्राय दानि जुगावलाय मबाइलनिफ्राय मा खालामनो हायो, बिदिनो इडिटजों बानायनानै जानायसै आरोना। बिदिनो सानैनिबो गेजेराव सरि बिनाय जाबाय नोंसोरनियाव, जाहाथे भिडिअखौ इदि भाइरेल दा खालामसै आरोना, फट'खौ इदि भाइरेल दा खालामसै आरो निमाहा बिबाय। खुलुमबाय, आंनि मुङा सना कुमार बर'। मीनाक्षीखौ आङो 5 बोसोर जाबाय मोजां मोननाया। मीनाक्षीखौ आङो 5 बोसोर जाबाय मोजां मोननाया। ओमफ्राय बियो गारनो नागिरनायनि थाखाय आङो इनि फट' एडिट बानायनानै हगारना होनाय जादोंमोन। अननानै आंखौ निमाहा होदो।